UPPL हान्जाखौ गायसनजेननाय जादोंमोन 5 आगस्टआव बेनिफ्राय लानानै दिनैहाय माने फ्राय 7 बोसोर थांबाय UPPLआ थांनाय समाव मोनसे संग्रामनि गेजेरजों फैदोंमोन गोबां जेननाय देरहानायनि अभिगताजों फैबाय नाथाय दिनै UPPLआ 2 बोसोर BTCखौ सासन खालामगासिनो दङ आरो मैया जि डेलिगेट सेसन जादों बेवहाय डेलिगेटफोरखौ जथेस्ट मेसिव डेडिकेटेड आरो सिरियास माने मोनसे महरखौ नुनो मोनदों आरो मोनसे दलाव डेलिगेटफ्रा जुदि एसेबां डेडिकेटेड जायोबा सिरियास जायोबा मेसिव जायोबा बे दलखौ रावबो हमथानो हाया नर्थ इस्टार्न रिजनाव 6 शेड्यूल ओनसोलखौ बेस खालामनानै राजनैतिक दलफ्रा जेरावबो थांनानै गैला गोमालांजोब्बाय खालि BTC ओनसोलावल' दंसै दा 6 शेड्यूल ओनसोलखौ लानानै राजनैतिक दलफोरा सोरबाया हयथ' रिजनेल पार्टिजों मार्च जालांदों आरो सोरबाया नेशनेल पार्टिजों साबमार्च जालांदों नाथाय UPPLआ दिनै गावनि मोनसे आलादा सिनायथिखौ लानानै गसंथानानै दं DPFआबो गैलिया दा UPFआबो गैथालिया दा उनाव मा जायो आं मिथिया नाथाय UPPLआ गावहा मोनसे निजा उद्देश्य दं होननानै दिनै थांनानै दंबाय थायो जौगाखांनायनि बाथ्रा रायलायदों दिनै सोरबा बिबाय बेवहाय लामा हरबाय न' हरबाय बे जौगाखांनायखौ बेखौ बुङा सोरखौबा सेटिसफाइ खालामनो थाखाय जों जौगाखांनायनि खामानि मावोबा बे जौगाखांनायाव मोनसे पार्सियेलिटि फैगोन बबेबा ओनसोलाव जागोन बबेबा ओनसोलाव जानाय नङा जायनिफ्राय मानसिफ्रा गोख्रोङै बुंगोन बिसोर बांसिन मोनगोन जायनिफ्राय बुंनाय नङा खम मोनगोन नाथाय डेभेलपमेन्टखौ सोरबा बुंब्लाबो बुङाब्लाबो मोनसे सिस्टेमाव जुदि लांनो हायो जे अब्लानो अट'मेटिकेलि बयबो मोनहैयो दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा फैदों बे सोलिगासिनो दङ आरो बेखौ थाबैनो फोजोबनायनि मोनसे थांखियाव जोङो सहैगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ मावगोन आरो जोंबो मावगोन लोगोसेनो हा पाट्टा राननाय सनितपुर बिश्वनाथआव आरो हाग्रा ओनसोलाव बे सोलिगासिनो दं दाखालिसो 1301 माने 1301 फेमिलिनो हा रानबाय आरो गोख्रैनो 1000सो फेमिलिनो हा रानबावनायनि मोनसे परिकल्पना दं आरो बेजों लोगोसे बिग केडार्सफोरखौ रिहेबिलिटेसना अलमस्ट जाबाय एसे बाखि दंबावो बेखौ जों फोजोबनो थाखाय थांखि लागासिनो दं फारसेथिं जेलाव थानाय जिखिनि मावथिफोर जोंनि हारिनिनो बोगदार जोहोलावफोर बिसोरखौ बख'नायनि राहा लामाखौ BTC सरकारा दा सुप्रिम कर्टसिम रन्जन दैमारिखौ लानानै गासिबो मावथिफोरखौ बोरै आयेननि लामाजों बख'नो हायो सुप्रिम कर्टसिम थांनानै बिनि दायित्वखौ BTC सरकारा अलरेडि फोसावबाय लागोन होननानै दा बिदिनो माखासे आरो बे सिस्टेमजों लांगोन मानसिफ्रा अजद होग्राफ्रा सोर अजद होग्राफ्रा बुंदों मा जोंनो स्किम नांगौ आरो सोरबा बुंदों जों लागोआव बान्दो खोनांगौ आरो जोंनो खामानि होनांगौ बेबायदि मोनसे अजदफ्रा फैदों खिन्थु 5 years प्लेन 10 years प्लेन भारत सरकाराबो सोलियो दा प्लानिंआव जेला थाङो होमबा 1-2 बोसोराव खामानि मावनांगौआ गोब्राब खिन्थु दा स्टार्ट जासिगोन आरो बे प्लेनिंजों खारगासिनो दं सोरबा अजद होग्राफ्रा बेखौ पात्ताबो मोननाय नङा खिन्थु रायजो राजाया बेखौ गासिबो मोनथिजोबगोन जे बोरैहाय खामानि मावगासिनो दङ मोनसे प्लानिं मोनसे सिस्टेमजों डेभेलपमेन्टखौ लांनो हायाबा सोरबा बुंनायावनो सोरबा बिबानो जों हरनांगौ बे मोनसे रिजनेल डिसपेरिटि फैगोन जे दिनैहाय क'क्राझारा बोलो गोराखाय 17 बोसोराव क'क्राझाराव जानांगौ एफा एनै जाबाय बाखि बाक्सायावथ' जायाखैमोन आरो उदालगुरिया एसे बोलो गोराखाय एफा एनै जाबाय दे चिराङावथ' बाराद्राय जायाखैमोन बिजनिथिं चिराङावबो काजलगावआव जाबाय बिजनिथिं बारा जायाखै थ' बेफोर गासै डिसपेरिटिखौ फोजोबनांगौबा मोनसे प्लानिंजों लांनांगौ जिहेतु बे प्लानिंजों डेभेलपमेन्टखौ लांनो बे खामानिया दा स्टार्ट जागोन आरो 2025 सिमाव नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा UPPLआ मोनसे सिस्टेमजों खामानि मावगासिनो लोकसभायाथ' जोङो UPPLआ BTC ओनसोलाव क'क्राझार सिट दा डिलिमिटेसन जागासिनो दं मोननै सिट मोननो थांगासिनो दङ थ' जोङो एलायन्सआव दं जिहेतु बे जोंनि ओनसोलावबो जों मोननांगोन जों बेखौथ' एलायन्सआवबो रायलायगोन आरो मोनसे थांखियावबो फैगोन आरो लकसभा इलेक्सनखौ एबार UPPL हान्जाखौ क'क्राझार सिटआव खमसे खम रावबो होबथानो हानाय नङा खालामा दा